आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्लानि बगामाटी पिकनिक स्पटआव। दिनै जोङो गामिनि जानानै जहै लावखार ओंखाम जानो फैदों। लोगोसे नोंथांमोननो बे बगामाटी पिकनिक स्पटनि गासै नुथायखौ नैबे ब्लग भिडिअआव दिन्थिगोन। लोगोसे नैबे समाव आं दङ हाजो थिखिनियाव। लोगोसे नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुदों बे बगामाटीनि समायना भिउखौ। थारैनो बियो गुफुर हाजों बुंफबनाय। लोगोसे बेवहाय थांनाय नभेम्बर दाननिफ्रायनो बेखौ गासै नायगिरि बिथांमोननो बेखेवनानै होनाय जायो। लोगोसे बिथांमोननि दावराय जाहार इक' टुरिज्म ससाइटिनि आफादगिरि बुंनाय बायदिब्ला दासिमहालागै दिनैसिमहालागै गासै 70,000निबो बांसिन दावबायारि बिथांमोना बेसिम फैदों। स' जोंबो दिनै नायनो फैदों। थारैनो बे बर्न दैया भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनानै लोगोसे बेनि गुफुर हानि समायना नुथाया बेनि गोसोखौ बोनो हादों। लोगोसे आरोबाव नोंथांमोननो फोरमायनानै गोजोननाय मोन्दों। नैबे खेबाव मागो दाननि समब्रा समब्रि समावनो बेवहाय जोंनि बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ धोरोमनि गंसे मन्दिर बाथौ थानसालिखौ बेखेवनाय जासिगोन। मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आं मिन्थिनायाव 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 18 अक्ट'खालि बेवहाय नैबे बगामाटी पिकनिक स्पटआवनो जोंनि आंगोनि बाथौ धोरोमनि गंसे बाथौ थानसालिखौ बेखेवगोन। लोगोसे बेनि कनस्ट्राक्शना 90% जाफुंबाय। नोंथांमोननो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों बे बाथौ थानसालिखौ दिन्थिगोन। लोगोसे close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे बगामाटी पिकनिक स्पटआवनो फैगौ मागो दानाव बेखेवजानो गोनां बर' धोरोमारि बाथौ धोरोमनि गंसे थानसालि। बावैसो साननि उनावनो बेखौ गासै नायगिरि लोगोसे धोरोम सिबियारि बिथांमोननो बेखेवना होनाय जागोन। नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय मोनसिं सिं बोराइनि अन्थाइजों दानाय मुसुखा दङ। बेखौ बावैसो साननि उनाव मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनि आखाइजों बेखौ बेखेवगोन। लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों गासै कनस्ट्राक्शना 90%नि सायाव जाबाय। लोगोसे आरो गेट दङ सिगांथिंजाय, आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। लोगोसे खम समनि गेजेरावनो बे बाथौ थानसालिया लुफुंजादों। स' बोसोरफ्रोमनि बायदि नैबे खेबावबो मतामति फेब्रुवारि मार्चनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गंसे ग्रोम ग्रोम बाथौ थानसालिखौ नुनो मोनसिगोन। लोगोसे बेवहाय बाथौ धोरोमारि फोसावदिं सुबुंफोरबो थागोन होननानै जों मिथिनो मोन्दों। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go.
wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and बगामातिनि समायना नुथायखौ थारैनो बेयो गुफुर हाजों बुंफबनाय लोगोसे आं जा दैमानि सेरफाङाव जिरायना दङ बेयो भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय बर्न दै बे बर्न दैयानो जोंनि नसुंसेयारि बांलादेशजों कानेक्ट जाहैयो स' बे दैमाया बोहैख्लायबोनायजों लोगोसे बेनि हाजोनि जा गुफुर अन्थाइ बा गुफुर हा बेयो थारैनो गोबां नायगिरि बिथांमोनखौ गोसो बोहोनो हादों दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय बाक्सा भुटान आरो उदालगुरि जिल्लानि गेजेराव थानाय नैबे बर्डाराव थानाय बगामाति थारैनो बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोबथा सिमा लोगोसे नोंथांमोना साहाथिं नुहुरनाय बै हाजोआ इंटरनेशनल कान्ट्रि भुटान स' बेयो जोबोर समायना लोगोसे बिथांमोना बुंदों थांलाय फैलायनि कमिउनिकेशना सारियालिजों थोंजों 45 निफ्राय 50 किल'मिटार्सनि गेजेराव बेसिम फैनो हायो लोगोसे बिथांमोना गोबां फेसिलिटिसखौ बेवहाय खालामनाय जादों स्पेसियेलि बिथांमोना रिक्वेस्ट खालामदों जाहाथे नोंथांमोना जाखांनाय जा लेथ्रा जिनिस जा खांसि डिस बेफोरखौ बिथांमोननि थिखानाय डास्टबिनाव गारो लोगोसे जा बिथांमोना जौ लोंनानै बथलफोरखौ साइडथिं दोनलांनो खावलायदों बुख्रुबनो गोनांथि गैया स' बिथांमोननि कमिटिनि बा आरसिनिफ्राय जुदि सोरबाफोर नुसनोब्ला बेवहाय फाइन खालामनाय जादों स' नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय बे बगामातिनि समायना नुथायखौ लोगोसे बेयो जोंनि बड'लेण्ड टुरिजिम डिपार्टमेन्टआ नैबे बगामातिखौ एक्सप्लर खालामनो लोगोसे माखासे गुबुन हादोरनिफ्राय फैनाय नायगिरि बिथांमोनखौ बेनि समायना नुथायखौ दिन्थिनांगौ लोगोसे आबुङैनो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ नायदिंनो थाखाय मोजाङै फेसिलिटि खालामना होनांगौ जाहाथे इयुनाव जोंनि बे बड'लेण्ड रायजोआ जायोब्ला बेफोर जोंनि मोनफा मोनफा सम्पद जागोन स' बेवहाय गोबां गोरों गोरों गथ'फ्रा रोंगौथि गोनां गथ'फ्रा गोबां रां खामायनो हानायनि मोनसे लामा स' फिउचाराव बेफोरखौ जाहाथे जोंनि बर' सुबुंफ्रा जा बिथांमोना इक' टुरिजिम ससाइटि सालायगासिनो बिथांमोना बिजनेस सर्सजों लायो कमार्शियेल लायो बेखौ हांख्रायगोन लोगोसे आफादगिरि बिथाङा नोंथांमोननो मोजाङै फोरमायना होदों बावैसो खोन्दोनि भिडिअ'आव स' दिनै नोंथांमोननो बगामातिनि समायना नुथायखौ दिन्थिबाय स' फैबाय थानाय समाव माखासे बेबायदि इन्टारेस्टिं ब्लग भिडिअ'खौ नोंथांमोननो लाबोगोन खालि नोंथांमोना महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै ला मानो होनोब्ला नोंथांमोना नटिफिकेशनखौ अन खालामब्लासो बेबायदि आं आपल'ड खालामब्ला नोंथांमोना एडभान्स नटिफिकेशनखौ मोनगोन लोगोसे गासै आपल'ड खालामनाय भिडिअ'फोरखौ नोंथांमोना मिस खालामाजासे नायनो हागोन स' दिनै गासै नायगिरि नोंथांमोननो बगामातिनि समायना नुथायखौ दिन्थिबाय लोगोसे महिलारि वाइड एंगलखौ अनसायग्रा नायगिरि दिथागिरि गासै साबस्क्राइबार नोंथांमोननो गोदान बोसोर 2020 मायथाइनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोननि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाया जाहाथे नैबे गोदान बोसोराव जा सिमां सुजुदों बेयो जाफुंथों स' दिनै बगामातिनि सायाव लानाय बे ब्लग भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग